2,75,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। पर्बतजरा हालामाव भारत उदांस्रि जानायनिफ्राय दिनैसिम हानि पाट्टा होनाय जायाखैमोन। जोङो 1,245,445 न'खरनो दिनै हानि पाट्टा होनो हादों। जुन मासनि गेजेरावहाय जोङो 1,500 न'खरनो होबावगोन आरो बे मासनि गेजेरावनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 800 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं। बे पर्बतजरायाव बासबारि ओनसोलाव मोनसे आदानि कम्पानिखौ लासै बेयो मिसकनसेपसन नट आदानि एपिडिसिएलनोसो जोङो हाखौ हगारना होदों। दानिया एपिडिसिएलआ आसाम गभर्नमेन्टजों सामलाय जानाय आरो बे एपिडिसिएलनो जोङो हा होनाया जादों इन्डास्ट्रि जों गायसननो नागिरदों। इन्डास्ट्रियेलिस्ट हिसाबै आदानिया बेखौ मावनो हागौ खिन्थु बे आदानिनो होनाय नङा, बेयो मावनोसो होनाय जादों। गतिके नैबे एपिडिसिएलनि आन्दाराव जोङो जा हाखौ हगारना होनानै बा जोङो लिज होनानै बेवहाय थानाय जोंनि मानसिफोरखौ इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोङो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायथ' अपोजिसना बुंखागोन मुनमुननि न'खरनि मानसिफोरनि मुङाव 3,000 रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बानायदों। मुनमुना मानो बेखौ बुङाखै? 2,912 बिगा हाखौ रामदेबनो हगारना होदों 2014 सननि 31 अक्ट'बराव। मुनमुना मानो बेखौ बुङाखै? बे जोंनि थाखाय लाजिथाव बाथ्रा। बिथाङा बुंदों रामदेबनि हाखौ बिटिआर सरकारा गोसोबा लाफिननो हागोन, बै समाव फाननाय जायाखै होनना बिथाङा एलटमेन्ट होदों अलरेडि। एलटमेन्ट मानो लाफिनदिया बिसोरो? 17 बोसोराव मानो लाफिनदिया? मानो दान होखो? सासे निहाथ मानसिनो, जाय मानसिया बर' हालामनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै, मावनो गोसो गैया, जाय मानसिया बर' हालामनि इक'नमिखौ जौगाहोनो नागिरा, बेबायदि मानसिनो 2,912 बिगा हाखौ दान होनायनि मा जुक्ति फैनो हागौ?